गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। मोजां मोनलायनाया गेदेर बाथ्रा नङा। मोजां मोनलायनायखौ फोथांना लाखिनायासो गेदेर बाथ्रा। संसार जानाया गेदेर बाथ्रा नङा। संसार जानायखौ फोथांना लाखिनायासो गेदेर बाथ्रा। आं दिनै बिथां सनिया कुइननि भिडिअखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों। आं बिथां सनिया कुइनखौ जेबो गाज्रि बुङा। नाथाय सनिया कुइननिबो कमेन्ट बक्सआव मानसिफोरजों गाज्रि रायजानायनि माखासे जाहोन दङ। आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन। दिनै गासैबो नुखाजोब्बाय खोमा सनिया कुइननि दुखुनांथाव गावनि जाथायखौ ससियेल मिडियानि गेजेराव बुंना होनायखौ। आं बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोर आरो हिन्जावफोरनि सिगाङाव स्पेसियेलि दिनैनि भिडिअआ सोरबाफोर हिन्जावफोरा सिख्लाफोरा आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम खोनासं। स्पेसियेलि आङो हिन्जाव मानसिफोरनि थाखाय दिनै बाथ्रा बुंगोन। बारहुंखाया जोंनियाव सोंनानै माब्लाबाबो फैया। फैयोना फैया? जेब्ला बारहुंखा फैगोन अब्लानिया मा गासैबो न' बां गय दंफां बायदिसिना सिफायलांजोबो। थिग बेफोरबायदिनो जोंनि जिबनावबो लाइफआवबो खैफोदा माला जागोन जों बेखौ जेबो मिथिया। खैफोदा जोंनियाव सोंनानै मालाबाबो जाया। बेनिखायनो जों मा जानांगोन? जोबोर हुसियार जानो गोनां जायो लाइफआव। दिनै ओरैबायदि दुखु मोनदों सनिया कुइननि माखासे बाथ्रा बुंनायखौ खोनानानै। आं गोबां बुंबाय सिख्ला मानसिफोरखौ आरो हिन्जाव मानसिफोरखौ। सिख्ला मानसिफोरनि लाइफआ गोरलै नङा। दिनै जोङो जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मोजां मोनलायनानै हाबा जानानै जाबायदि नागारलायनाय खारलायनाय जों बेफोरबायदिखौ नुनो मोनो। दिनै जों सनिया कुइननि जाथायखौ नुनानै जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरा हिन्जावफोरा गोबां सोलोंनो मोनो। मानो होनोब्ला बिथाङा दिनै सासे गुबुन जायगानि गुबुन हारिनि सासे सेंग्राजों मोजां मोनलायनानै जुलि जादोंमोन। बेनिफ्राय जोङो ससियेल मिडियायाव बिथांमोननि हाबा जाखांनायनि उनाव बिथांमोननि जों माखासे भिडिअ नुनो मोनदों। जोबोर खुसि नंगौना नङा? नुदोंना? दिनै मा जाखो? मोनसे समाव फैयै फैयै बिसोरनि संसारा मा बायनाय बायदि जाहैबाय। जों बेवहाय मा सोलोंनो मोनो हिन्जावफोरा? दिनै सासे हिन्जावा सासे गथ' खांनायनि उनाव सासे हौवाया बेखौ गारनानै खारोब्ला सासे हिन्जावा सासे गथ'खौ दिनैनि दिनाव मोजाङै फरायहोनो बा मोजां लामा दिन्थिनो थाखाय गोबां प्रब्लेम। जेबो मोजाङै इनकाम सर्स जेबो आखायाव खामानि गैयाब्ला सासे गथ'खौ मोजाङै फरायहोनानै मोजाङै दैदेनलांनाया दिनैनि दिनाव सहज बाथ्रा नङा। बेनिखायनो आं गोबां बुंबाय आरो आं दिनैबो बुंबावगोन स्पेसियेलि हिन्जाव मानसिफोरखौ। जोङो बेनिखायनो सिख्ला मानसि आरो हिन्जाव मानसिफोरा मालायनि भरसायाव मालाबाबो थांनानै थानाङा। सोरनिबा भरसायाव सोरबा सेंग्राखौ फोथायनानै मालाबाबो थांना थानो नाजानाङा। नों गाव मायबा मोनसे बोथोरजों जुजिनो हानाय नों मायबा मोनसे काबिलियत खालामनानै लानो नाजानांगोन। दिनै आङो मोजां मोनदोंमोन, जुलि जादोंमोन, बायसान्स हौवाया गारबाय, हौवाया गारनानै खारबाय, अब्लाबो सिटुएसनजों हौवा गारनायनि उनावब्लाबो मोजां खामानि मावनानै सिटुएसनजों गोरोबफानानै फैसा थाखा खामायनानै गथ'खौ फेदेरनो हानाय, न'खर संसार दाफिननो हानाय दिनैनि दिनाव मायबा मोनसे काबिलियत खालामनानै लानो नांगोन जोंनि लाइमोन सिख्ला आरो हिन्जावफोरा। जों दिनै जोंनि गेजेराव गोबां नुयो हौवाया गारनानै गुबुन हिन्जाव लाफिननाय, बेनिफ्राय हिन्जावा आलाय सिलाय जानानै
हाजिरा खामला मावनाय जों नुयो। नंगौ, हाजिरा खामला मावनानैब्लाबो जादों, आं बेखौ गाज्रि बुङा। मावनो लाजियाखै, मावनानै जादों, थेवब्लाबो खस्थ' मोनदों। नंगौ ना? खस्थ'खौ मोनखागोन, बे खस्थ'आबो जेबो नङा। थेवब्लाबो जोङो सिख्ला समावनो बेनिख्रुइ साबसिन मायबा मोनसे जों काबिलियत गोनां खामानि मावनो हानाय मायबा मोनसे जोंनि आखायाव रोंगौथि थायोब्ला सोरबा हौवाया जोंखौ गारनानै खारोब्लाबो जों मा जेबो खस्थ' मोननाय नङा। बेनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअखौ सिख्ला आरो हिनजाव मानसिफोरनि थाखाय स्पेसियेलि बुंनो थांदों। दिनै आं सनिया कुइनखौ जेबो गाज्रि बुङा, मानो होनोब्ला दिनै बिथाङा आरोबाव ससियेल मिडियायाव सोरबा बर' हौवाजों, बर' बायदि नुदों, बर'आनो जानो हागौ, बेजों मोनसे भिडिअ हगारदों मोसानाय। नंगौना? हगारदोंना हगाराखै? दिनै सासे हिनजाव मानसिनो संसार जानो थाखाय बा गथ'खौ मोजां फरायहोनो थाखायबो आरो गावनि सुखु दुखुखौ रायलायनो थाखायबो सासे हिनजाव मानसिनो सोरबा सासे नङा सासे हौवा मानसि नांगौ जायो। आं बेखौ गाज्रि मोना। नाथाय फैनो गोनां समाव जेबो प्रब्लेम जायालासिनो मोजाङै संसार जालांनायासो। जों ससियेल मिडियायाव देखायनो हायो मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय, जों बायदिसिना दुनियानो देखायनो हायो जों। नाथाय देखायखांनायनि उनाव रायजोफोरनो, जेरै आं बुंदोंमोन, बारहुंखाया मालाबाबो जोंनियाव सोंनानै फैया, खैफोदाबो जोंनियाव सोंनानै मालाबाबो जाया। बेफोरबायदि जाहाथे उनाव जेबो प्रब्लेम जाहैया, आं बेखौसो सानो। संसार जानो थाखाय सोरबा सासे लोगो नांगौ, हौवा मानसि। नाथाय बे संसारा उनाव मोजां जाहैनायखौसो आं सानो आरो लुबैयो, जाहाथे गाज्रि जाहैया। आं दा जोबनायाव फंसे बुंबावनोसै। सनिया कुइनआ गोबां मानसिफोरजों रायजानाय बाथ्राया गासैबो मिथिखाजोबगौ। बिथाङा गुबुन हारिजों हाबा जादों, बेखौबो रावबो जेबो बुङाखै। नाथाय बिथाङा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनाव बेनि ड्रेस स्टाइल, कस्टिउम, बेनि ड्रेस गाननानै मोसानाय आलादा रोखोमनिमोन, इन्टारनेशनेल लेभेलनिमोन। बिथांनि माखासे ड्रेस गाननाया, माखासेया मोजां, नाथाय माखासे ड्रेस स्टाइला बिथांनिया माने जोबोर गाज्रि स्टाइलनिमोन। गाव मोजां मोनदो जानो हागौ, नाथाय नुग्राफोरा, दिनैबो जों ससियेल मिडियायाव नुयो बिथांनि माखासे गाननाय स्टाइलाव मोसानाय, जों मोसानायखौबो बुंबावा जेबो, नाथाय माखासे स्टाइला बेनिया इन्टारनेशनेल स्टाइलनिमोन। बैनि थाखायनो जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोरा बिथांखौ रायहरोमोन, नों बर' जानानै मा देखायदो, नों बर'नि दख'ना गाननाङा, बेखौ गोबां बायदिसिना बुंहरोमोन। बुङोमोन ना? गोबां फंबायमोनानो बेखौ रायहरोमोन। मानो होनबा गाज्रि नुयोमोन नुग्राया। मानो होनोब्ला बेयो जाबायदि ड्रेस गानना होयो, उल्थां फाल्थां ड्रेस गानना होयो, बेखौ जोंबो बोरैबा नुयोमोन। बेयावनो बिथाङा रायजानो गोनां जादों। आङो बिथांखौ गोबां सानोमोन, हाबा जाखांनायनि उनाव गथ'खौ लानानै न'आव थाबाय थादों, मायबा मोनसे काहानि दङ बेनि सिङाव। काहानि थाखायो साफ्रोमबो मानसिनि लाइफआव। दिनै सासे हौवा मानसिया सिख्लानि न'आव थांना थाहैदो, बेयावबो मोनसे काहानि थायो। मानो थाहैदो? जों नुनायाव ससियेल मिडियायाव मोजां नुनो हागौ, नाथाय बेवहायबो काहानि थायो। जों गासैखौबो मोनथिजोबा। आं गोबां सानोमोन। आं जोबनायाव बेखौनो बुंगोन, जाहाथे फैनो गोनां समा मोजां जायो, मोजां संसार जायो। जा जों भिडिअ नुदों बेफोरबायदिनो संसार जानो हायो, आं बेखौसो सानो, जाहाथे उनाव गाब्र'फिना। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।